चलो देखते हैं। पानी पूरा पानी हो गया बिराद दै दिनैहाय गोबांनो नायदो ओरैबो गोबां दै जादों बिराद दै माने गोबां अखा हादों आरो ना पुरा अखा हादों नै बहाय ओरैहाय दै जोब नैबे फुख्रिया लोमनोसै नै लोमहां जाबाय आरो फुख्रिनि माथावरि लोमहां जाबाय नै ओरैहाय ओमफ्राय नै बहाय जे सादों नै जे सादों बेयावनो मोनदों दहाय एसे ना फिथिख्रि बायदिसिना ओमफ्राय बिदिनो बालाबाथि दाथ' देरबाय नै दैया लोमबाय ओमफ्राय दा हनै बेयावहाय ना हाबदों आरोखि बेखौ नायनोसै आरोखि आंबो एसे ओरै पुरा दै जाबाय आरो गैलादां मोनासै ए फासि जाबालाय अबाव दावखोनो बेलाय बिमा बिफा फंबाय बिनानाव गासिबो दंफैजोबो नैबावनो नै नायनो हागोन नैबावनो मोनदों आरो नाखौ नै बाब मोनलायबावबायसो दे नै नाया मोनबाय फिथिख्रि गोजा ini parsin tuh Mbak masih ya Mbak Mbak này bên đâu có đèn na homografra neng थांखायाखै आरो दहायनिफ्रायनो neng दैया रानलांबाय नालाय ओंखारबोफिनबाय ने ए जों बैयाव थाहैबाय थाबानो बे दावखोजोबगोन बैयाव थाबानो जानायनिखौनो जों बेवहाय बोखारना लांफैग्रोमोन बिसोर नैबेखौ बोखारबा आरो बांसिन दावखोबावगोन गिदिरा ना फासियाव बोखारबा फासियाव नाङा माबोरै फैयो ओंखायनोथ' आरो गिदिरा दावखोबोगोन ब्रा गैलानो मासेबो सिफिनजोब्बाय रोसिमाया दुगैखानो मोसालायलायदोंसो हरै गैया ओरै बारसिनदों बारसिनदोंमोन बेयावनो ना फिथिख्रि दावखोदों गोबांनो जोंना माने दस्रायाव थांनाङा आरो ना जानोबा बेयावनो मोनो आरो नैबे दुब्लियावनो बे दुब्लियाव मोनो आरोखि ओमफ्राय दा देरनानैहाय दा मोनायावहाय टर्चजों सेरनानै ओमफ्राय खसाजों सुयोबाबो मोनो गिदिर ना गोरि बिदिनो सुलफोरखौ मोनो आरो फुख्रिनि नाफोर ओमफ्राय ओरैनो आखाइजों हमब्लाबो मोनो फिथिख्रि बायदिसिना थेंना ओमफ्राय बालाबाथिया बिदिखौ मोनो आरो ओमफ्राय नैबे दुब्लियावहाय दावखोयो आरो सब समाय ना फिथिख्रिया बेवहाय मोनो आरो बेयावनो 2 केजि 3 केजि गाहाम मोनो आरो हमनानैनो आखाइजोंहाय ओमफ्राय जे साब्लाबो मोनो आरो फासि जालफोर सायोब्ला हमगासिनो दं बेयावनो मोनो आरोना हमखांबाय आरोना गैलानो ना फिथिख्रि
ए बायनो बुंनानै नायथारदों नै नायग्राया गैला जोब्बाय अखा हानायाव उन्दैफ्रा आयु आंनि ना हमनाय जा नोंसोर बेसे बुरजा मोनदों नोंलाय नाखौनो मोनाखै नोङो नायानो ओंखारासै सेरसेसो जासिगोन आरो दाबो मोननाया ना फिथिख्रिफ्रा थ' लोगोफोर दिनैनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक कमेन्ट शेयार खालामदो ओमफ्राय कमेन्टफोर खालामहरदो मोजां मोनदोंना मोनाखै बेनोसै